हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय लोगोफोर दा नै बेलासि टाइम लोगोफोर 3:30 जाबाय दा आं फिसालाखौ माने खोदोमथलायाव खानाय सिननो लांनो नागिरदों लोगोफोर ओमफ्राय दा जों थांसै नै आं दा आंनि स्कर्पिअ दङ लोगोफोर नोंथांमोना नायनो मोजां मोनोब्ला भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर अब्ला जों थांबाय थानोसै ना लोगोफोर दा नै जोङो माने खोदोमथला सफैबाय सिनगासिनो दं आरो बेनो जाहैबाय जोंनि खोदोमथला लोगोफोर सिननाया सुरु जाबाय जोंना नै handsome boy समायबाय माबायदि नुदों लोगोफोर खिन्थाहरदो नै जोबनायनि फारियाव फैबाय आरोना जोंना नै गफबबावगोन दे साबदारि हबाय आरो दा खारदो दे दे ओंखारदो हिर' नुबाय एबार हिर' दा दुगैखागोन ना जेबो नङा दा सफैफिनलायबाय लोगोफोर न' फारसे ओमफ्राय एसे खरसा लानो गोनां दंमोन ओमफ्राय लाबोखाबाय आरो थांनाय फावैनो ओमफ्राय नै खरसायाबो जाहैबाय बेफोरनोसै आरोना लोगोफोर आलु दं नै टमेट' सस पास्ता बिस्किट सिनि सापात आलु फिसाफोरनि जाग्रा आरोना लोगोफोर बेनोसै सानफ्रोमबो नांखागौ जेब्ला लानानै फैखाबाय ओमफ्राय दा आङो गथ'खौ दुगैनो थिनबाय आरोना बियो दुगैगासिनो ओमफ्राय टिउसन दं टाइमाथ' दिनै लेट जालांसिगोन बियो थाब देलायहोनानै आङो दोननानै फैफिनसैलाय आरो आं टिउसनाव थांफिनसै लोगोफोर दोनलांफिननांगौ जालायबाय आरोना फैद' दाबो जाया नामा देलायनायालाय नै थांबाय आरोना बियो दादे थांबाय ना थांफिनसै जोंहाबो जि मोजां दं नै सेग्रा अब्ला दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय